खुलुमबाय दिनैनि सप्तायाव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट सप्तायानो जाहैबाय बुथिला नार्जारिनि देहायाव कर'ना पजिटिव मोनदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सेसापानि पलासगुरि गामिनि बुथिला नार्जारिया कर्नाटकनि मोनसे कम्पानियाव खामानि मावनो थांदोंमोन। मुलुगनाङै सिलिंखार खालामग्रा कर'ना भाइरासनि थाखाय मिरु सरकारनि नेमखान्थि बायदियै बुथिला नार्जारिया न'फारसे गिदिंबोफिननाय समाव तामुलपुरनि कलबारि क्वारेन्टाइन सेन्टाराव 14 सान थाफैयोमोन आरो 14 साननि थाखाय सेसापानि गोजौ फरायसालियाव थाफैनाय समाव मैया बुधबार खालि बुथिला नार्जारिनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जायो। मिथिनाय बादिब्ला बुथिला नार्जारिखौ बरपेटा मेडिकेल कलेजाव फाहामथायनि थाखाय लानानै थाङो। 2 नम्बराव दङ सलमान खान आरो करण जहारनि सायाव बिहारनि सासे उकिला केस होदों। फावखुंगुर सुशांत सिंह राजपुतनि रुंसारि जानायनि उनाव गोबां सुबुंफोरा माखासे फाव खालामगिरि आरो सावथुन दिहुनगिरिफोरखौ लानानै समाजारि बिजोङाव सोंखारिगासिनो। बे समावनो मोनसे खौराङा सुराङाव फैयो। मैया बुधबार खालि बिहारनि उकिल सुधीर कुमार ओझाया सलमान खान आरो करण जहारखौ लाफानानै गासै 8 बलिउडनि डाइरेक्टर आरो प्रडिउसार्सफोरनि सायाव कमप्लेन फाइल खालामो। सलमान खान आरो करण जहारनि अनगायै गुबुनफोरनि मुङानो जाहैबाय फारियै आदित्य चोप्रा, साजिद नाडियाडवाला, सन्जय लीला भान्साली, भूषण कुमार, एकता कापुर आरो दिनेश। बिथां उकिल ओझाया सुशांत सिंहखौ गावसोरनि प्रडाक्शन हाउसनिफ्राय बयकट खालामनायनि दाय जाबसिननानै सेक्सन 306, 109, 504, 506 नि सिङाव कमप्लेन फाइल खालामो आरो बे केसनि आइविटनेसखौ साहसि फावखुंग्रि कंगना रानावतआ जागोन होनना उकिल ओझाया खौरांगिरिजों मोगा-मोगि जानानै बुङो। मख'नो गोनांदि फावखुंग्रि कंगना रानावतआ साननैसो सिगां बलिउडनि माखासे गाज्रि आखुखौ मोनसे भिडिअनि गेजेरजों सुराङाव लाबोदोंमोन, जायनि उनाव समाजारि बिजोङाव सुशांतखौ लानानै बिनि दायनिगिरिखौ बयकट खालामनांगौ होनना टुइटार बायदि समाजारि बिजोङाव दोहौ सोमजियो। 3 नम्बराव दङ देबारगाव कन्स्टिट्युएन्सिनि सिङाव गासै 89 सुबुंफोरा इउपिपिएलआव हाबफैबाय। मुलुगनाङै सिलिंखार खालामग्रा कभिड-19 जों हादरा दावहा नांनाय समाव बिटिसिआव बिसायख'थिखौ लानानै दुंहाव बार बारगासिनो दङ। गोबां समनिफ्रायनो गुबुन दोलोनि सुबुङा गुबुन मोनसे दोलोआव हाबफैबाय थानाया सोलिगासिनो दं। थिग बेबायदिनो मैया बुधबार खालि 10 नं देबारगाव कन्स्टिट्युएन्सिनि सिङाव गुबुन गुबुन हारिफोरनि गासै 89 सुबुंफोरा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव हाबफैयो। 4 नम्बराव दङ इउएस अपेनआव नायगिरिफोर गैयाजासेब्लाबो टुर्नामेन्टआ खुंजानो हागौ। देग्लायनि खुंजानो गोनां इउएस अपेन टेनिस टुर्नामेन्टआ कर'ना भाइरासनि थाखाय जिंगासिनो गोनां आरो खैफोद गोनां। बे हिसाबै डिफेन्डिं चेम्पियन स्पेननि राफेल नादाल आरो सार्बियानि नोवाक जक'भिचखौ लाफानानै गोबां गेदेर टेनिस गेलेगिरिफोरा इउएस अपेन टुर्नामेन्टआव गेलेनाय नङैनि सायाव बे समाव सावरायगासिनो। बेराफारसे बानजाय आफादआ नायगिरिफोर गैयाजासेब्लाबो बे टुर्नामेन्टखौ खुंफिननो थाखाय जर खालामदों। 5 नम्बराव दङ पाकिस्तानआ इन्डियान एम्बासिनि 2 CISF ड्राइभारखौ हगारबाय। पाकिस्तान हादरनि इस्लामाबादाव थानाय 2 इन्डियान एम्बासिखौ इलिगेल कास्टडियाव 10 घन्टानिबो बांसिन सम दोननायनि उनाव पाकिस्तानआ हगारबाय। बे 2 एम्बासिया आसामनि दैमु ब्रह्म आरो गुबुन सासेया पालसेलवे दास होनना बुंदों। बिसोर सानैबो सेन्ट्रेल इन्डास्ट्रियेल सिकिउरिटि फर्सआव गारि सालायोमोन। सुलुंनि बादिब्ला बिसोर सानैखौ भारतारि थिउरियाफोरा लांखारदोंमोन होनना सन्देरनाय जादों। मिथिनाय बादिब्ला बिसोर सानैखौ भारतआ नारसिननायनि उनाव हगारनाय जायो। मख'नो गोनांदि बिसोर सानैखौ रड आरो दंफां थुख्राजों बुनानै साजा होनायजों लोगोसे मैला दैबो लोंहोदों होनना मिथिनाय जादों। बबेखानि पाकिस्ताननि फरेन मिनिस्टारा बेफोर दायफोरखौ गनायना लाया आरो बेफोरखौ गासैबो नंखाय होनना बुंथियो। दिनैनि सप्ताया एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।